रन्जन दैमारि सारखौ बख'नो हागोन ना हाया सोंदों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथां सारमोननाव। डाइरेक्ट प्रश्न। मिथियार सुक्ति सान्ति सुक्तिनि उनावहाय मानो रन्जन दैमारि सारा जेलाव थानो गोनां जाबावखो? बख'नो हाया नामा? मावनायनि प्रसेसा बेसे गोबाव जाखो आरो आवगयखो बेसेबांसिम? बे खोथाखौ सोंनाय जादों। स' अब्ला सोंथिया जोबोद मोजां। भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। सार आंनि कुइसना बेनो जे गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो रन्जन दैमारि सार आरो गोबां एक्स एनएबि बिथांमोना जोबथेसालियाव दङ। दा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो सारमोननि खुंथायाव थानाय सोरखारा मा इनिसिएटिभ लागोन एबा मा राहा लामा लागोन? सोंथिनि थाखाय फंबायनिसिम हामबाय होनदों। रन्जन दैमारि मानव गेदेर बिथांजों लोगोसे जोंनियाव 65 सा जेलाव दिनैसिमबो दङ। बिथांमोना गासैबो सेन्ट्रेल जेलावनो दङ गुवाहाटीयाव। बे 65 सानि गेजेराव जोंनियाव ट्रायल जानानै दङ, अलरेडि कनभिक्टेड जानानै दङ 11 सा, बाखि 54 साया जोंना आन्डार ट्रायल। दा बेखौ जेब्ला कनभिक्टेड जाखायो आरो बिथांमोना पिस एकर्डनि सिगांनो जेब्ला बिथांमोना आन्डार द ट्रायलाव थायो, बेखौ पिस एकर्डनि बा गोरोबथानि दफानि गेजेरजों थोंजोङै बख'नो हानाया गोरलै खोथा नङा। मानोना बेवहाय जुडिशियेल सिस्टेम थायो, जायनि जाहोनाव दा बिथांमोननि जा कनभिक्टेड जाखानाय आरो आन्डार ट्रायल केस जाबाय थानाय गासै 65 सानि गनायनि राहाखौ जोङो खोब जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो मानव गेदेर प्रमद बर' बिथां, आं आरो जोंनि मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ थोंजोङै नांजाबनानै बिनि खामानिखौ जोङो गोख्रोङै मावगासिनो दङ। मिजिं खालामदों अबंलावरिया जोंखौ आशीर्बाद होगोन बर' हारिखौ, आरो बिथांमोना बावैसोनो खम समनि गेजेरावनो जोङो हास्थायनाय बायदि उदां अख्राङाव बिथांमोना फैफिननो हागोन। बे फरायसानि सोंनाया जोबोद मोजां जादों। साबायखर होयो आङो गोसो गोरबोजों। मय महर फालुफरा धन्यबाद जासिसु। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे जिबि ब्लग चेनेलावहाय बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' साननो गोनां बाथ्रा आरो सावरायनो गोनां बाथ्रा, वान अफ द मोस्ट इम्परटेन्ट टपिक दिनैनि भिडिअ'आ इन प्रसेसआव दं होननानै बुंदोंना। दा बेसे गोबाव सम लाबावगोन? थार्म्स जोबलायलायबाबो मावफुंहैनो हानाय नङा नामा? दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों, बे खोथाखौ लेक्सार होनानै एरायनायनि खोथासो जों साननो थाङोब्ला नुनो मोनो। दिनै बिथांनि थाखाय मावदों इन प्रसेसआव दं होननानै जेबो नुथाय बिथांमोना दिन्थिनो हायाखै। भिडिअ क्लिप्सबो जों दिनैसिम नुनो मोनाखै। रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय जेलर परा मुकुलि হ'ব লাগে তেনেকুৱা ধৰণত প্রভাবস স্পিচ আমি পার্লিয়ামেন্ট হোক এসেম্বলি হোক আজিলৈকে ভিডিঅ' ফুটেज দেখিবলৈ পোৱা নাই। सोरबाफोर नुदोंब्ला आंनो हर, आङो होगोन, थेंक्स बावगोन बिटिआर गभर्नमेन्टसिम। नाथाय आं नुनो मोनाखै। होनहैया एमपि एमएलए दं बिनि सोमोन्दैनो होना। खारना मा? ना बिथांमोना आसाम सरकारजों बरननो मोना होननानै एग्रिमेन्ट खाखानाय नामा? डिउरिं हिज ओन रेन मे बि पार्लियामेन्ट एसेम्बलि एक्सेट्रा एक्सेट्रा नुवाखै जों। सोंनाया जोबोद मोजां जादों। मोनसे एग्रिमेन्ट बिथांखौ लाफानानै रन्जन सारखौ लाफानानै खालामबाय, बेबो आलादा रोखोमनि एग्रिमेन्टब्ला आलादामोन। सान्ति सुक्ति पिस एग्रिमेन्ट, बेवहायनो जुदि बेबादि बुलि जानाङोब्ला, साजा लाबावनांगौब्ला, गनांगौ गैयाब्ला माला मावफुंगोन बिथांमोनालाय? ना खाथायनो नागिरदों? नारसिनाखै नामा गभर्नमेन्टखौ माबा मोनसे इनिसिएटिभ लानो? जों गुगोलफ्राव नायोब्ला ल'फोरखौ, जोङो कनस्टिटिउसनफोरखौ गुगोलफ्राव नायोब्ला बा पलिटिकेल साइन्स लेखा बिजाबफ्राव नायोब्ला, फेरेंगा साराथ' मिन्थिथारनांगौ। Being a professor of history,
Ferenga sir must have to know about the constitution. प्रेसिडेन्टनि थ्रुयैहाय बे बुस्थुआ जायो होननानै दा प्रेसिडेन्टखौ मारै नारसिनो बेफोर खोथा आमी डिसकासन अब्लागे जोंखौ संबिजिरा बखनायनिबो आयेन प्रदान खालामनानै होखादों भारत संबिधाने তেনেকুৱা ধৰণত আইন কানুন আমাক কাৰণে প্ৰদান কৰা হৈছে दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानदों जे बिथांमोना बखमारगोन ना मागोन नैबे बिटिसि इलेक्सन जासियाव ना बेखौ ओरैनो लेक्सारजों ओरैनो दोनगोन ना बिथांमोना बिथां रन्जन सारमोननि सायाव जेबोआनो खामानि मावाखै आवाज उत्थापन खालामाखै दिल्ली दिसपुर बेफोराव जेबो खोथा रायलायाखै ना रायलायदों रायलायसेयावबो जायाखै ना बिथांमोना गादिखौ सेजान गिनानै सिं सिं मावालासिनो थादों नामा बेफोरनि सायाव नोंथांमोना मा नलेज दं बेखौ लिरनानै फोरमायहरबानो जाबाय स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ